खन्थाइनि मुं बावलांबाय बेखौ लिरदों सोमदोन बर'आ। बियो गावनिनो थार जाथाय आरो आवरायदों जुलि मुसाहारि। बुं मावजा, नों आंखौ मा सानना मोजां मोनामोन? बुङा मानोथो सिरि थाबाय थाखो? ना खोमायासो खोनाला जाबाय नोंहा? ना नों आंनि राव खोनाला नामा? नोंनोथ' बुंदोंमोन आंखौ बै समाव आंखौ बावगारा होनना, आंखौ हारसिं जाहोआ होनना। नोंनोथ' बुंदोंमोन नोंनि जिउनि सिमांखौ जाफुंजानो लुबैयो होनना। अब्ला बोरैथो नोंनि जिउनि जाफुंजानो लुबैनाय सिमांफ्रा बहा थांखो? एसेबां उन्दै बिखा नोंनि गोसोआ। सानाखैमोन आं नोङोदि आंखौ सानसे बावलांगोन। सानाखैमोन आं नोङोदि सानखौहाय दुखु होलांगोन, आंनिफ्राय गोजान जालांगोन। दावबायनो हास्थायो आं नोंनि अननायखौ मोनफिननो। अराय सम नेनानै थाबाय थागोन नोंनि थाखाय अनफिननायखौ मोननो। नों बुं मावजा, नों आंखौ मा सानना मोजां मोनामोन? नों बुङोब्ला आं गनायगोन, नोंखौ बावलांनो नाजागोन। हास्थायनो आंनि गोरबो, नों जायजोंखि थाङा मानो नोंनि खुसियानो आंनिबो खुसि जाना थागोन। बावलांबाय नों मावजा सना, आं नोंनि बै समनि मावजिमोन। थांना थानो होनाय नङा आं बेहाय नों बैहाय, सानैजों गावस्रानाया, सानैजों गावस्रानाया। अन्नाय अन्नाय नंखाय